गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ लाखिफिननांगौनि थाखाय दुलाराय आसाम नाङै दिनै खामानि मावै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेबादिनो सिमला आन्चलिक NPS कमिटियाबो गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ फसंथाफिननांगौनि दाबि दैखांदों। बाक्सा जिल्ला बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारि जौसिन फरायसालिनि लांगोनायाव कक्लाबारि जौसिन फरायसालि आरो कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोदान पेन्सन खान्थि NPS खौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPS खौ लाखिफिननांगौनि दाबियाव जथायै खुद्रिसारदों। दुलाराय आसाम नाङैनो गोजाम पेन्सन खान्थिखौ बोखारफिननांगौनि दाबिजों दिनै खुद्रिसारदों आरो बेबादिनो दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन फरायसालि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'फोरावबो गोदान पेन्सन खान्थिखौ बोखांफिननांगौनि दाबिजों खुद्रिसारदों। बेबादिनो कक्लाबारि जौसिन फरायसालि आरो कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जथायै दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। 2004 इं मायथाइनि उनाव साख्रि मोननाय साख्रि आवलाफोरा NPS खौ OPS खालामफिननांगौनि दाबिजों खनले खनले खुद्रिसारदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों। जोङो दिनै 10 फेब्रुवारि 2023 आव दुलाराय आसाम नाङैनो NPS नि आन्डाराव जायफोर साख्रिआवला बे गौथुमा जोंनि गौथुमा सोमावसारदों, कर्म बिरद खालामदों, जोंनि मावनांगौ हाबानिफ्राय जों दिनै जानखाराव थादों। मेन थांखियानो जाहैबाय मा जोंनि रिटायारमेन्टनि उनाव जायफोरा NPS नि आन्डाराव जायफोरा रिटायारमेन्ट मोनदों बिथांमोना खोब दुखुनांथावै जिउ खुंनो गोनां जादों। सोरबाया 1000 सोरबाया 1500जों माने दान मोनफा सोलायनो गोनां जादों। दा बेयो जोंनि थाखाय खोब दुखु गोनां। जोंबो बेबायदिनो जाहैगोन मोनसे समाव रिटायारमेन्ट जायोबाथाय। ओंखायनो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जाहाथे जोंखौ उद्धार खालामो बेनि थाखाय जोङो दिनै गोख्रोङै सोमावसारदों आरो जोंनि सोमावसारनाया कन्टिनिउ सोलिगोन। जोंनि साननाया जोंनि डिमान्डआ जाफुङागौमानि। बे समाव आसामनि चिफ मिनिस्टारनिसिम नोंथांमोना बुंनो सानो? मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि आसामाव जेसेबां मिशन लादों बिथाङा खोब मोजाङै मावफुंदों। जों बिथांखौ सासे जाफुंसार चिफ मिनिस्टार हिसाबै सनमान होयो, मानिनानै सोलियो आरो बिथांनि दासिम गोदान गोदान जिफोर हाबा मावनाय बेफोर गासैबो खोब मोजां जादों। जों बिथांखौनो अरायसम जोंनि आसामनि CM हिसाबै आसा खालामो। नाथाय जों बुंनो थाङोबा आसामनि बेकबन जोंनि मावनायजोंसो आसामनि गासै अफिस कासारिया सोलियो। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टावनो जोंनि मावथिफोर दङ। दा बै मावथिफोरा NPS नि आन्डाराव जायफ्रानाखि साख्रि मावदों बिसोरनि पेन्सना ओरैबायदि माने मुगैथाव जाना दङ, मुगैजानाय जाना दङ जे बेजों न'खरा रिटायारमेन्टनि उनाव सोलिनो हाया। ओंखायनो अल्ड पेन्सन स्किमाव जेरै दङमोन बेबायदिनो अल्ड पेन्सन स्किमखौ लागु खालामनानै जाहाथे जोंनि न'खरखौ रैखा खालामो, जोंनि जिउखौ रैखा खालामो बेखौ जोङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम हांख्रायो। আজি 10 ফেব্ৰুৱাৰী 2023 ইং চনত অল আসাম গভৰ্ণমেণ্ট NPS এমপ্লয়িজ এছ'চিয়েশ্যনৰ আহ্বানক্ৰমে আজি আমি বাক্সা জিলাৰ চিমলাত কক্লাবাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয় আৰু কক্লাবাৰী গাৰ্লছ হাইস্কুলৰ আমি কৰ্মচাৰীসকলে কৰ্মবিৰতি অনুষ্ঠান আমি আজি ৰূপায়ণ কৰিছোঁ। আমাক বিশেষভাৱে 2005 চনৰ পিছত আমি সংস্থাপন গ্ৰহণ কৰা আমাৰ চৰকাৰী কৰ্মচাৰীসকলৰ ক্ষেত্ৰত যি পুৰণি পেঞ্চন নীতি তাক বাহাল নাৰাখি পেলাই যি নতুন পেঞ্চন নীতি আমাৰ ওপৰত জাপি দিলে ই আমাৰ বাবে আমাৰ ভৱিষ্যতৰ বাবে অতি বিপদ কঢ়িয়াই আনিছে। আমাৰ ভৱিষ্যত এতিয়া সংকটপূৰ্ণ অৱস্থাত আহি পৰিছে। আমি ইমান বছৰ নিষ্ঠাৰে সেৱা আগবঢ়োৱাৰ পিছত আমি অৱসৰকালীন যেতিয়া কোনো ধৰণৰ বিশাল ধনৰাশিৰ আমি যিখিনি আমাৰ প্ৰয়োজনীয় ধনৰাশিখিনিৰ পৰা আমি বঞ্চিত হ'বলগীয়া হয় তেতিয়া আমাৰ কিমানখিনি সমস্যাৰ সৃষ্টি হয় এইটো হয়তো চৰকাৰে বুজি চোৱা নাই। আজিৰ তাৰিখত এই কৰ্মবিৰতিৰ জৰিয়তে আমি গোটেই সদৌ অসম ভিত্তিত আমি আমাৰ চৰকাৰক আমাৰ মাননীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া নেতৃত্বাধীন অসম চৰকাৰক জনাই দিব বিচাৰিছোঁ যাতে অতি সোনকালে
আমাৰ এই যি NPS কৰ্মচাৰীসকলক তেওঁলোকক পুনৰবাৰ যি ওল্ড পেঞ্চন স্কিম OPS এই ব্যৱস্থালৈ যাতে নিদিয়ে আৰু আমাৰ এই যি দীৰ্ঘকালীন নিষ্ঠাবান আমাৰ এই যি আমাৰ সেৱা এই সেৱাক তেওঁলোকে এটা স্বীকৃতি প্ৰদান কৰে 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपोलो डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एपोलो डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एपोलो डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार